दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। बिटिआरनि गसाइगावआव फिन देगारजों गाग्लोबदों। जाथायाव गोब्राब जोखोम जानाय सुबुङा जिउ गोमाबाय। तामुलपुराव जानो गोनां ब्रैथि एशियान ख'ख' चेम्पियनशिपखौ लानानै बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ खौरांगिरि मेल खुंदों। फैगौ ल'कसभा बिसायख'थियाव बिपिएफआ रावजोंबो गोरोबा बुंदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया। पीएम रन्जित बसुमतारीनि बाहागो लानायाव चिरांनि सान्थिपुराव बिगियानारि आदबजों अमा फिसिनाय फोरोंथाय होदों। डिम्बेश्वर मोसाहारिनि नखराव थांनानै कास्टम बसुमतारीया बुंदों दुखुथिया नखरनो सरकारा 1 कौटि रां होनांगौ। रायजो राजाफ्रा टेक्स होनांगौनि सायाव इएम उइलसन हास्ता मासिगिरि प्रतिभा ब्रह्ममोनहा खौरांगिरि मेल खुंदों। मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा बायदि उदखार जाबाय थानायखौ लानानै मसलपुराव WWFनि मावबादा खुंदों। बिसमुरि बाजारनि साखाथियाव थानाय गाज्रि लामाफोरखौ बानायफुंनायाव नांथाबदों फरेस्ट आर्मी डिपार्टमेन्टआ। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा मिरु BSS आव बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।